लामायावसो दं सिमांनि दैजों मेलायावलाय समायना नै सिथोबा मालायनि माबायावसो थांबाय फेसबुकआवसो थांबावबाय फाग्लासो जागोन दे ओरैफाय मा ओरैफाय गय हाननो नागिरदों बाबाया आयै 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 सना आयै लोखि लोखि आयै लोखि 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 हाबाब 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 आगोमा बिगोमा बिमबा खथ्थ' बुरजा लादों बायनायाव फैसाया आयै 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 दलद थाथार नोंखौनो बांसिन लाथारदों बायनायाव औ इसान नोंखौ बायनायाव इसिनो थांदों फैसाया माथो हेलौ लोगोफोर मामि नावलाय मा नै इसिनो थांदों इसिनि फैसाया फैसा हरदो बाल दखानाव थांनो जों बिमा फिसा सावमिन जाहैनो बिफा न'आव थाबाय थानानै मा मोननांगौ हेलौ माया काजलगाव जागो गयानो काजलगाव लाबाय स्टार हेलौ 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 बरायबाय आंनि एलबियाव नोंथांखौ सिल्की स्टार ना के करियासा सिल्की स्टार रायजानाय जेबो तिनटा হৈছে तिनटा 20 How are you? I am fine. Silky Star. Welcome मेरे एलबी में. Welcome देता हो. कैसे हो? Thank you, thank you. আমার যে কি রকম লাগি এর বুঝি আছো মান ভাগাল লাগছে কিনে এই খাজল ওই যে উকসিগুরি খাজল উকসিগুরি খাজল এই যে দোকান করেছি ও চাই লয় চাইও বাগান লয় হ্যালো লোগোফोर খালামदो দে খোদাইছে খাজল এনেকা কয় মানুষগুলা বুঝি পাইছি খাজল ওড়াইছে কত আছে এ খাজল গাও এই জন্য খাজলগাव কইছে আর लोगोफोर नै एक्टरा गय बिफाङाव गय हाननो नागिरदों गाबोन मानो लंथं थाखो नोङो जेनेबा हेलौ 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 लोगोफोर रहाय नायसै कमेन्ट खालामदो बाल गोदाव सोराव मोनलाबाय थादों हाबाब सना बांगेलसे बांगुनि
आ थोड़ी वाला के बोले जातो थोर तो बालथियाव दैखागोनलै गोदाव सोराव नंखायासो आं गियो नोंखौ मोननाय मोनबा जिगाबावना बुर फुथुगौमोन मालाय एलबियाव फन फैलायबायलै बाला कमेन्ट गाइस कमेन्ट फन फैदोंमोनहाय खोनायाखै ओंखायनो फन फैलुबाय थायोबा नों मानो फेन गाना मा गाना गाखोबाय थादों हो गोलैगोन मागोन गथ' आहासो बुजागोन नोंनि थाखाय मबाइलनि अस्टार जादों होनगोन दानो नै जोंहा बाबानाव फैसा बिहैथार थांलाय बाबानाव फैसा बिहै ini koi farsi नोंसो नांसिगोन नामा लागै सनान आंनि थाइथामनि गना हासुना मायो ना खियो आमसाय दहायनो खुबाय ओमफ्राय फेलावसो हासुलाबावबाय रायलाय दहायनो खिनानै दङ ओमफ्राय मानसिया खिदों दा हासुबायसो माखौथो फेनखौ माबाफ्राखै ओमफ्राय माखौथो हासुखो दे इयो गोलै आंनि दाय बियो सोरनि दाय गाखोनो हायाबा मानो गाखोदों हो गिलु बालौनो गाखोनो हायाबा दा गाखोखा माबा उदन सारै दखौलाय मा गाखोबायनांगौ गोजौथार गया मा अबावबा गाखो ना मामाना हौवाबा गाखो हा पकरासो बोरैबा जालायबाय Ito moyo kuisi saus judi nai namau ami ki ita kori tak boleh kuisi lagi hello
Komen berhasil. Hello. Goजोननाय थाबाय दे नोंथांनिसिम. ओइ जेद्दा अजन হইছে आजिखालि नोंखौनो बुगोन आं गथ' नों आखल गाज्रि जागासिनो दंथारो आं खाग्रां लांनोसो नागिरबाय नै रावबो गैया माथो गैया बेखौसो गाखोनो हायो नामा बियो नोङो हायोबा फाथैखौनो खाहैदो आया फाथैया एथ' गोजौ नङाना बे थिखिनिथारनि थाना खाहैलाय आं जाबगोन दा दिसथाथामसो मोनबाबोथ' नै नों खागोना दिनै खादोब्रा गाबोन दिसथाथामसो खानो हाबाबो जथेस्थ' কি কয় এইরকম যে ধারালা কাশি লাগাইয়া কাশিলে কাঁচা যায় না যায় পায় না কাটতে লাগবে फगर गोनाव बिदि जाजाबाय थायो होन मास दिनै मानसि गाज्रि दे बे गथ'नि बेबहारा बुगोना लायनाय र' मया सेना नाय साया हिम मानसि गोनाव जाजाबाय थायो नामा हो हामग'
थजा साहा बरलाइनाव थांनो आजा मानास हाग्रामायाव थांनो थजा बेरायहैनो इसान सानजों थांगोन दा इसान थांगोन ना नै थाङोबा गस्ला गोदान गानदाव फैद' साबजाबो गारि साबजा मा फै दा फटक लाहैनो फै फै सेलफि लाहैनो फै सेलफि लै आगै सेलफि लानाय मेमबां बां मोखांखौनो बिउटि प्लास होनाय होनसै ना बाबा ना फैद' थांगोन दा थाङा बाबाव आलासिसो फैदों बेखौनो जासै फिसायनोसो नागिरदों नोंफायाबो नोंफाया नोंखौ बाबाया आलासिसो फैदों जोंहानाव जिरायगोन ना मागोन ना माबाल' लांगोन जिरायगोन आबौ बोबौ কি করেছে খাসিखौ खोमाजों सिगोन কি করেছে কি করেছে হাই হাই নাও হাই নাও হাই নাও হাই নাও Abu. Burlai. Hôm nay nó mà sao thằng nó đi selfie là anh thầy này nè các bạn á. Thì đó selfie là hết biết đó. Thả này thằng chơi. Bây giờ bắt đầu chụp lại chơi. खिन्थु दा फटक लायाबा जाला दं दे नोङो आखाया आसिथायनि दिन्थिनांगोन र' नायदो आरो फन गाखोखायो र' होनबाबो मानिखाया आं ओंखारहोनो हाया एफा गोजौ खामसालि
Kalka aho suni parada ho. Hobo deh dada hobo. Mami dukanaव थांनो Isan Dukun थांनो हाग्रायाव थांदों इथे जानो थांनो ना हाग्रा बारियाव थांनो फैसायानो गैया आंनाव दा दुइस'सो थाबोगोन ओमफ्राय थ' हागाबालियाव थांसै दखान थांला दखान थांबा दा फैसासो जा थाबोगोन Come on. इधर आओ इधर आओ इधर चलो चलो आ जाओ मेरे साथ आ जाओ हाग्रामायाव ना मानास हाग्रायाव ना गाखोथ' जा फटक लानो थांसै हाग्रायाव नाबाना बेयाव फटक लाहैगोन लोगोफोर फट' खेबजानो होननानै हाग्रायाव फैदोंमोनहाय नेटानो नाङासैसो माथो मा गल गल जाखो हेलौ आब' होनो हाय हेलौ दे लक्समिता बि ब्लग नेट नाङा नेट मानास हाग्रामायाव फैदोंमोन जोङो बिमा फिसा नेटानो नाङासो ओमफ्राय माबा जाहारगुजिखाय मा खालामदों नोंहालाय थुदो फटक लानो नेया मा दे थांदो फटक लानो नेया आखाया दिखथि mwndwg नै जोंथिंजायनि हाग्रामाया नायनोबा नै बाव फैदोंमोन जोङो जाहाराव गथ'आ बाव फैदोंमोन आरोना जोङो नै लोगोफोर नायनोबा नै मोसौ गिदिर खानानै दोनथारदों बैयावनो थांनो हायासै आरोना जोङो गिनानै मानो गाखोफिनबाय थाखो ओमफ्राय गारियाव खेबला मा iya Entar kasut ha
कमप्लिट बारहुंखादों मासेबां 1 नाम्बार दे बे गथ'आ 2 नाम्बार 1 नाम्बार दंमारोलाय गथ'नि जातफ्राबो आरो बिहा हागायाव फट' लानोसैबा लायाखै सालाय फुनायनिफ्रायनो थंखादों फाग्लासो